Hello everyone खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन गासैखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय थ' दिनै जोङो 65थि फोरबो दिनै बोसोरसालिया जथुम्मा बर' थुनलाइ आफादनि जिखिनि जानो गोनां दिनै जोंहा फैगौ गाबोननि दिनाव गाबोन समफोर 9, 10, 11 बे दिनखालि जोंहा माने बे फोरबोखौ 11 अक्ट' खुंनो आखायाव लादों थ' बिनि थाखायनो जोङो दिनै गासैबो पेन्डेलफोरखौ नायस्रांनो होननानै फैदों आरोना थ' सोरहा बबेयाव मा बिबान दङ मा दङ बबेथिं मा जादों पेन्डेलखौ जोङो दिनैसिमबो कमप्लिटलि नुवाखै थ' बिनि थाखायनो जोङो दिनै एसे नायस्रांनानै लानो होननानै फैखानाय जादों आरो मानो होनबा बिबान मावोब्लाथ' जोङो गासैखौबो नुनो मोननाय नङा थ' आङो सेथियावनो दिनै मेन गेटखौ खोन्थानो सानदों नै बेनो आरोना बे जाहैबाय फार्स्ट गिबि हाबजेननाय लामा आरो वेलकाम आरो ओरै बरायबाय बेखिनियानो लोगोफोर बिराद मोजां मोनसे चाइनिज बेम्बुजों साजायदों आरोना बिराद मोजां आरोना बे बेम्बुखौ जोङो माब्लाबाबो नुफेराखै नै लोगोफोर नायनानै ला नोंथांमोना ओरैहायबो आरोना बिराद मोजां नुदों बेबादि दासो साजायनायफ्रानो जोबस्राङाखै आरोना बे जाहैबाय मेन पेन्डेल आरोना जानाय बे आइ जों सानैजों फैबाय आरोना ओरैहाय नै नोंथांमोना सोर नुवाखै नायनानै लानो हागोन बेनो जाहैदों दे फै ओरैहाय बेनो गोजोन्थों सिंजों आरोना बे आरो दा जेरैबो माने गासैबो ओरैहाय सिकिउरिटि टाइट जाजोबखाबायानो आरोना पुलिसफ्रा बिथांमोनाबो फैजोब्बाय सिकिउरिटि हिसाबै फैजोब्बाय आरो थ' दा एसे नायस्रांलाबाय थानोसै बेनो जाहैदों मेन पेन्डेल आरो बैजोंहाय दङ ओरै माबा फैदो आब' हरैबो थांदिनि बेफोरनो आरो ओरैहाय स्टेजावहाय जोंहा मेन पेन्डेलनि स्टेजाव मोसानोबो एसे सुरु खालामगासिनो दङ आरोना माखासे माने गाबोनहाय मारै बबे साइडजों मोसानांगौ मानांगौ बिनि थाखाय मोसानायनि प्रिपेरेसन खालामगासिनो नोंथांमोननि बेखौबो थांनानै आं देखायहैगासिनो आरोना बेजों मोसागासिनो दङ आंखौ नायलाबायनानै लानो होनबाय जि मोजां रायज्लायनो नागिरदोंमोन बिदिनो आरोना आं फैगासिनो दङ खाथियाव नोंथांमोना बयबो नायनो हागोन मोसाग्लांनाय मेथाइ मोसागासिनो दङ बयबो नायनानै लाखाजोब्बाय जोंहा नै बयबो मोजां मोननानै लाखाबाय
जों जोबोद मोजां माने आवगायबाय आरोना मोसानाया दा माने स्टेजाव माने रिलि फाइनालि माबा खालामबाय आरोना प्रेक्टिस खालामदों आरोना मोजां जाबाय दे मेना लाइन मेनटेन खालामनाय बेनो डेन्जार ओमफ्राय आगैबाबो हारिमु माने आङो खाथियाव लोगो मोनाखैमोन आरोना दिनै फार्स्ट टाइम खाथियाव लोगो मोनदों मोजां मोनदों जोबोद मोजां मोनो आगैनि भिडिअ ओरैबायदि नायनो मोजां मोनो माने बिराद मोजां आरोना बिदिनो खालामलांबाय था फरायनायजों लोगोसे बेफोर एकदमबारे गावनि रोंगौथिखौ देखायनो हानाया बिराद मोजां ना आंनिफ्रायबो गोजोननाय हरबाय हाजासे बिदिनो जौगालांबाय थानो हाथों बेसे हायो स्माइल होबा बिराद मोजां नुयो अडियन्सफोरखौहाय बोनो हायो आरोना ओंखायनो बिराद स्माइलखौ माबानानै लाबोथारो आरोखि मिनिनायफोरखौहाय फाइनाल माने फिनिशिंआ एसे मिस्टेक जानायखाय खालामफिनो आरोना एसे मोसानायनि प्रेक्टिसखौ जोबनानै नायनानै फैबाय दानिया दस्राथिंबो एसे नायस्रांनि जोङो बिथांमोना सारमोनाबो पुरा प्रेक्टिसाव दं आरोना गाबोननि थाखाय मा खालामनांगौ मा खालामनाङा बिनि थाखाय प्रेक्टिस लाबाय जानांगौ आरोना गासैबो प्रिपेरेसन रायलायगासिनो आरोना बिथांमोनाबो
गाबोनफोरनि थाखाय प्रग्रामाव मा जागोन मा जाया बिनि गासैबो सिस्टेमफोरखौ बानायबाय आरोना थ' बैथिं थांसैलाय जोङो दस्राथिंसो थ' लोगोफोर दानिया जोङो ओरै मेइन टमाव फैबाय आरोना नोंथांमोनाबो बेखौ एसे आंजों लोगोसे नायफालांदो नैबे जाहैबाय जायफोरनाखि थैनानै थांनाय बिथांमोननि नामाव बेखौ बिबार बावनाय जागोन बेयावहाय थ' बेनो ओमफ्राय जोंनि बर' थुनलाइ आफादनि मेइन टमा नैबे जागोन आरोना नैबेनो जोंनि ममेन्ट' आरोना जोंनि मेइन बर' थुनलाइ आफादनि आरो बर' साहित्य सभानि नामै थ' जोंहा नै आगैमोनहा बिराद मोजां मोजां बिबार साजायगासिनो दङ ना जोबथ'वाखै आरोना दे साजायबाय था जेसे साजायनो हागोन जाहाथे जोंहा बिजनियाबो नाम थानांगोन ना नङा होमबा बिजनिया नङाबा जोंहा बिजनिया जानला मोनलाबा दाब दाब जायगानिफ्राय फैनायफोरा आलासिफोरा बारा मोजां जायाखै होनगोन ना मोजां नुदों दे नैबे बिदि बिबारानो मानसिनि गोसोखौ सबसेनिफ्राय बोनो हाखाथारो नालाय मोजां नुदों दै गासिबो नायनि र' बेसेसो मोजां जाखो र' आं ओरै नायग्रोलांजोबनि समायसोबाय औ आंनि मोजां मोननाय बिबार नै मोजां मोजांथार आंहा बिराद बिबार होनबाथाय पागल जाखायो नालाय बिसोरो बिबारफ्रा बिराद समायबाय आरोना बेयावनो गाबोनहाय मेइन फ्लेग हइस्टिं जागोन आरोना बेनो बर' थुनलाइ बर' राव गेवलांथों बर' साहित्य सभा 65 बोसोरनि बर' साहित्य सभानि फिरफिलाखौ बेयाव उरायहोनाय जागोन बेखिनि आरोना बिराद मोजां नुदों नै आं उनजोंबो बेगजों नोंथांमोननो देखायगासिनो दं कालारफुल बिराद मोजां समायसोबाय आरोना मोजां नुयो बिबारफोरबाथाय मा जाखाङो आंहा बिराद मोजां मोनो आरोना एसे नायलांबाय थानि ओरै बेगजोंबो खिथानि आङो दे नायदो लोगोफोरनि पारमानेन्ट थाबाय थायोबा बे टमखौ मोजां नुथारगोन गतिके बेयो टेंफाख्रि फोथाराव जादों नालाय दा बियो पारमानेन्टआनो थाखासिगोन बिराद मोजां नुदों आरोना बैजोंहाय बर' सिख्लाफोरा ना गुरनाय मोसागासिनो दङ आरोना गोमोआनो बिराद समायना नुयो हाबाब बहा थागोन बहा मागोन आरो ओरैहाय नोंस्रालाय मा मावगासिनो दङ दे बाजै दे ओमफ्राय आगैया अबेनि होनदों अबेनि बर' बाजार सिलबारि ना जोबोद मोजां मोनबाय बेखौनो नों बानायदों ना मा होनदों जोंनि बे मेइन थम नङा होमबा बेनो ने बर' साहित्य सभानि मोजाङानो दे ओरैहाय मेइन जोंहा बड' साहित्य सभानि फ्लेग थिखांनाय जायगाखौ नायनि फैदो नैबे जाहैदों जोंहा सार सुरन नार्जारि बिथां जाय बिथाङा जोंनि फ्लेगखौ दिखांगोन बिथाङा जिरायगोन आरोना बोरायसा हिसाबै बिथांनि थाखाय मोनसे मोजाङैनो सियार रेडि खालामना दोनदों नालाय बिराद मोजांखा आरोना थ' मानो होनबा बोराया जोंहा बिथाङाथ' रिटायार्ड जाबाय बैसोया जानाय हिसाबै बेनि थाखायनो आरोना दा फैदो लोगोफोरनि बिफानो आरोना बेनो नै गोजौआव बेनो आरोना जोंना फ्लेग दिखोगोना थ' आरो बैथिंजाय जोङो नायनोसै दानिया मेन बर' राव गेवलांथों फैदो
गामि बार खेबना होदो दे दहाय नों खायाबानो जाजोबदों दसे आरो ना दे जाबाय आं खेबखाबाय बर' साहित्य सभानि लग'आ बेनो आरोना आइथिं खेबनांला खेबना बेक खालामनांगौ फट'सो जाबाय मोनदों जोंहा लोगो मोनदों बेखायनो जोंहा नैबे फट' लाबाय भिडिअ लाबायना जोंहा ने बाय बाय ना बाय बाय ओरै हनै बिमाफोराबो बिफाफ्राबो गोजानावसो थाबाय थांसै ओमफ्राय ayo halas ini de nैबे जोंनि बड'नि मेन खाम्फाया मोजां मोनो बेखौ पेन्डेला बेनोमोन दा जोङो थांसै आरोना फट'फोर लांफाबाय जोंहा गाबोनहाय टाइम मोननाय नङा नालाय बिनि थाखायनो जों दिनै एसे नायस्रांखाबाय आरोना एसे पस्ट खालामखाबाय आरोना बिराद गोबाव जाबायमोन आगै लोगो मोनैया गोजोनबाय नै जोंनि बिजनियाव जादों साइथ होनबा बयखौबो फैनो थाखाय खावलायनाय जाबाय दे साफ्रोमबो जाय जोंनि बर' माहारिफोर जेरावखि दाब दाब थायाथों माने गासैबो फैनानै 65थि बोसोरारि जथुम्मानि जोंनि दिनै बर' थुनलाइ आफादनि फोरबो फालिनो थांगासिनो दङ दा बिनि हिसाबै नोंथांमोना गासैबो फैनानै नायफैनो हागोन आरो ना आगै ना बयखौबो खुलुमबाय बयबो फैनो थाखाय खावलायनाय जाबाय आंखौ सिरि लोगोफोर फुरा जोङो ओंखारबाय बिराद नायजोबनायनि उनाव जोङो दा साहा लोंबाय फिथा जाबाय बिमाफोरनि दखान होनायाव थ' दा जों थांसै लोगोफोरनो फुरा जेरैथिंबो बिराद मोजां लाइटिंजों साजायहांबाय आरोना बिराद मोजां जाजोब्बायानोसै आरो बर' थुनलाइ आफाद बे बिथिंजाय मामोनलाय रुंसारि खाथिनाथ गयारि गोसोखां बानजाय आफाद मावख' लांगोना बेजों बेहाय माबा जागोन गारि पार्किंफोर जागोन खोमा गारि पार्किंफोर जानो हागौ नामा बबेजोंथाय नङाहाय बैयाव बे मिथिं जिरायथिंगोन आरो बैखौ बोखारनाङै जानांगौमोन ने बैयो बोखारनाङै जानायमोनबा बिराद मोजां नुगौमोन दानि मुगायाव बोलोजों नङा गोसो आरो मेलेमनि सानखांनायजोंसो गसंना थानो हायो बिराद समायना नुदों नै बै लाइटफोरजों ना थ' जोङो फाइनाल खालामथारबाय आरोना नैबे गेदेमा थुनलाइगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बिथांनि जोनोम सानानै 1943 निफ्राय 2019आव लावबाय आरो बिस्रा रुंसारि जानानै थांबाय बर'फोरनि जारिमिना जुजिनायनि जारिमिन ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म सारनि लिरनाय आरोखि ना गारि लालामोन आरोना फाइनालि थांसै लोगोफोर बेनो आरोना थांनोनो बालायो आरोना ओरैबायदि कालारफुल नुखायो आरो
आइमोना प्रेक्टिस खालामगासिनो दङ आरो ना दिनै दा एगजिबिसनाव थांनो मोसानो थाखाय फैगासिनो दङ बिसोरो नै ओरैहाय Apa tapi nengara? Tapi gini, tangan apa nang kisahnya? गथ'फ्रा बिराद खस्थ' खालामबाय आरो ना प्रेक्टिस खालामगासिनो दङ थ' मोनसेनि उनाव मोनसे जायगा स्टेजफ्राव माने प्रि फाइनाल मोसायाबाथ' जाया नालाय बिनि थाखायनो मोसागासिनो दं बिसोरो ओइहाय थाखो थाखो मोसाग्राफोरा ज' ज' फैगासिनो आरो ना